गैयाबाबो बेखौ गय फाथै लानानै लिंहरगोन आर'नाइ गानहोनानै बारा जाबाय बारा जाबाय बारा जाबाय। गिबियाव आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ बयनोबो जासिहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअआव सावरायगोन थांनायसो साननैसो सिगां जोंनि गुवाहाटी बरबारि गामियावहाय न' सिफायजानाय सुबुंफोरनि भिडिअ बानायनायनि सायावहाय एनिथिं एमजि आरो प्रान्जल नार्जारि आरो जेम्स ब्रादार बिथांमोनजों आरो प्रकाशजों माने कन्ट्रभार्सि बायदि जालायबाय थादों, नांलायनाय बायदि जालायबाय थादों। दा बिनि सायाव आंबो फंनैसो खोथा सावरायनो सानदों। आङो गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायखायो, जायफ्रा नायनो गोसो गैया बिनिफ्रायनो ओंखारलांखा आरो जायफ्रा खोनासंनो गोसो दङ खोनासंला। सोरबा सोरबाया दा आंखौ रायहरनो हागौ, नोंहालाय मा खि मोनजालायखो, मा खि मोनजानायनि हाबफैदेरलायखो बेफोरबायदि बुंहरनो हागौ। बुंखागोन, आङो मिथिखागौ 100%। बेनिखायनो आङो नोंथांमोननो सिगाङावनो बेयाव बुंखाबाय। नाथाय आङो थेवबो ससेखौ बुंलांथारगोन। रायजो राजाफ्रा बर' इउटुबारफोरखौहाय बेफोरबायदि कन्ट्रभार्सि जानाय नुयोब्ला बिराद रागा जोङो, बोराबनाय फैयो आरो रायहरोबो बिरादनो। रायजो राजाफ्राथ' मिथिखासिगौ जोङो प्रकाश फंबाया सिगांनिफ्रायनो वान साइड होननानैहाय। दा बिथाङा बे वान साइड खोथाखौ लानानैनो माखासे सुबुंफोरजोंहाय सोंथि खालामलायबाय थादों, एनिथिं एमजे आरो जेम्स ब्रादार बिसोर सानैजों प्रकाश फंबाया। जोंनि बर' इउटुबारफोरनि गेजेराव प्रकाशानो गिबिसिन रायजो राजाफोरखौ हेल्प खालामनो ओंखारबोनाय, मदद खालामनो ओंखारबोनाया जोंबो मानियो बिथांखौ। नाथाय माखासे बाथ्राफ्राव बिथांनि बाथ्राया जालाङा आरो माने जावनाय बायदि जाहैयो आरो सोरखौबा साबायखर बावनानै बेखौ थ्रोब जावनाय बायदि जायो आरो बिनि खोथाया। मानसिफोरखौहाय थेंक्स जासिनानै थेंक इउ स' माच होननानैहाय बिथाङा बेबायदि रावजोंहाय उल्थायै थ्रोब जावो आरो। नोंथांमोना माखासेया हमनो हाया जानो हागौ, नाथाय जों हमनो हायै बाखि गैया। आङो ससे खोनासंहोनि नोंथांमोननो। बिथाङा रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामदों, थेंक इउ स' माच। बिथांनिया बेबायदि बाथ्रा बुंनायजोंनो जावनाय जायो। नोंथांमोना बाखिया हमनो हाया जानो हागौ, नाथाय बिथाङा बेयाव गोरोन्थि नुजानायनि उनावहाय बिथाङा ओरैबायदिसो बुंनांगौमोन, बिथाङा बेयाव सरिसो बिनांगौमोन आरो बिनि जायगायावहाय थेंक इउनि जायगायाव निमाहासो थानांगौमोन। आरो माखासे कल रेकर्ड दंबावो, बे कल रेकर्डखौ आङो नोंथांमोननो खोनासंहोगोन। अनलि बेखौ बुंनो थाखायसो कल खालामदों नोंखौ। एसे बुंना हो। बेखौनोथ' नायदोंमोन आं दहाय। एसे बुंना होलाय। खिन्थु प्रेजेन्ट सरकारखौ बखिनाब्रा नों, खिन्थु प्रेजेन्ट सरकारखौ बखिजायो बारा बखिनाब्रा। ओरैबो ओरैबो होनबाय आं। एसे हां लानो हो नामा नोंना अयनायद्राय बोसोरसेयानो जेने थेनेसो जादों, बेखौनो बुंबाय थायो आदायाव नांलायबाय नोंना। साला नोङो 17 बोसोरनि सरकारजों रुजुनाङाब्राना। फाग्ला बिसोरबो जाखाया। बिसोरथ' बिसोरना। बुंद्रायनाङाब्रा। नोंखौ आंनि लोगो होनना मोनथिखाथारो, आंहासो एफायाव जायोना नोंनि बारै। नोंहा बुंसिगोन ओमफ्राय आंहासो दाय जागोन। आरो नोंहा बुङाबाबो नोंहा हाग्रामाजों हख्लाय जालायगोन। ओइ हाया। आं बेखौबो माथो नोंखौ ट्रान्सलेट लिरगासिनो दं र' मोनसे माबायावहाय। हाग्रामाखौ? हाथारगोन जानायलाय नोङो। फाग्लासोखा आंना। हायोब्ला आं नोंनो अमा मासेद्राय नङा र', बुंफ्लांबोयोमा खुगाया, अमा सेरसे। अमा सेरसे। आंनो नों जुदि हाग्रामा बायदि बुंनो हायोब्ला आं नोंनो अमा केजि सेरसे जाहोगोन आं नोंनो आंनि फारसेनिफ्राय, आरो बिनिफ्राय जानायखौ आं नोंनो लोंहोगोन। फाग्ला जादों अमा बेदर सेरसेनि थाखाय हाग्रामाखौ रायनो? नोंथांमोना रायगोन नामा अमा बेदर सेरसेनि थाखाय हाग्रामाखौ, एबा सोरबा प्रमद बर'खौ? रावबो रायनाय नङा। नाथाय बिथांमोननि सावरायनाय, बेयाव आंथ' मा बुंबावनो। ओमफ्राय अमाखौ ओरैबायदि गोथावै रुगोन आङो। सिरियासलि मिथिबाय आङो बाराखै। नों जेब्ला भिडिअ बानायोना, भिडिअ बानायनाय लोगो नों आंनो लिंहर। आं मोनसे टपिक मोनदोंमोन, बेखौ जावनायनि र' बावनानैसो दं आं। दे हायोब्लाथाय नोंनो आङो होबायलै अमा मासे नङा, अमा केजिसे आं रुनानै जाहोगोन आं बिराद बरियायै। फाग्ला आंना ओरैबो गैया ओरैबो गैया होनोबा। आंनि कल रेकर्डखौ मा हिसाबै आपल'ड खालामखो नोंनि आं मा दङब्ला देखाय, प्रुफजों लोगोसे हो। नोंथांमोना बिथांनि भिडिअ थांना नायोब्ला नुगोन बेफोरबायदि बिखा सौदां सौदां बुङो। दिनैहाय एनिथिं एमजि बिथाङा
प्रुफजों लोगोसे भिडिअ आपल'ड होबाय दिनै बिथांनि सायाव दुखु मोननाय फोरमायबाय माथो बुंबावनो जोंलाय सिगांनि समफ्राव नोंथांमोना गोबां नुगोन सिगां एसे कन्ट्रभारसि जालायनाय समावहाय माने बिखा सौदां खोथा बुंनाय नुदोंमोन प्रुफजों लोगोसे हो नोंसिनाव प्रुफ दंबा देखाय बेफोरबायदि खोथा बुंनानै नाथाय दिनै प्रुफजों लोगोसे भिडिअ पाब्लिक जाबाय दिनैहाय दुखु मोनबाय बिथाङा आरो नैबे मोनसे भिडिअ क्लिपआ डाइरेक्टलि मेगन सानानै खोथा बुंनाय जाहैदों नोंथांमोना खोनासं नोंथांमोनासो बेयाव भिडिअ बानायनानै दा बिराद भिउ मोनदों बिनि फैसाखौ नोंथांमोना अननानै प्लिज काइन्डलि डनेसन होनानै हो मानो होनबा नोंथांमोना बेयाव थानानैसो भिडिअ खालामनानै नोंथांमोना बे भिउखौ मोनदों नालाय मालायनि खैफोद जानायाव भिडिअ खेबनानै हगारनायाव भिउस जालाबो मेगन साजानाय बेखौ मेगन सानायसो बुङो प्रकाश फंबाय नोंथां बेखौहाय मेगन सानायसो बुङो मेगन सानाय नङाबा जेबो नङा आरो नोंथाङा दि सिगांनि भिडिअआवहाय रिक्वेस्ट खालामबाय थादोंमोन लिंहराखै होननानै आं बिनि सायाव जेबो खोथा बुंला ओमफ्राय नोंथाङा बुंदों नोंथांनिबो एसे गोरोन्थि जालांदों बुंनाया नोंथाङाबो गाव गावनि गोरोन्थिखौ सुज्रायनानै लानाया मोजां जोङो फारि फारि रायलायनायखौबो खोनाबोजोब्बाय आरो नोंथांमोनाबो खोनासंबोजोब्बाय दा बे खोथानि बायदिब्ला बिथाङा वान साइडनाथ' रोखाखा आरो आङो मोनसे खोथा बुंलाङो बिथाङा रुलिं गभर्नमेन्टनिफ्राय थाखा जानाया 100% रोखा होननानैहाय आं सानो आरो खिन्थु मोनजादों बिथाङा समाय लानो हानाय नङा मोनजायाब्ला रावबो मिडियाया बेफोरबायदि वान साइड खोथा बुङा बेखौ जोंबो मिथिगौ आङो बेखिनिखौनो बुंनानैहाय भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना मा सानखो मा सानाखै आं मिथिया नाथाय आंहा जेबो लेनदेन गैया प्रकाश फंबायमोनजों आङो गासैबो इउटुबारफोरजों मिलायनानै थानो लुबैयो आरो थागोनबो उनावबो दा एसेनोसै रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि